खुलुमबाय आंनि मुङा थरेना बिनिता दैमारि बादाय नं 32 आरज मेथाइनि आयदा हांख्रायनाय आरजनि गिबि सिरि फै आफा बोराइ बाथौ फै आफा बोराइ बाथौ फै आफा बोराइ बाथौ जोंखौ अनसायना आफा जोंनि सेराव जों बावना होनायखौ नों आजावफै जों बावना होनायखौ नों आजावफै फै आफा बोराइ बाथौ फै आफा बोराइ बाथौ जोंखौ अनसायना आफा जोंनि सेराव जों बावना होनायखौ नों आजावफै जों बावना होनायखौ नों आजावफै गोथार गोसो लानानै आखाइ फारनै खबजबना आन्थु खेरायना अ आफा बयनिबो बिफा नोंखौनो हांख्रायो जों खाम सिफुं जथा सेरजानि देंखो रिंहोना सिजौ सिरि सिरिबा थाइगिर खङा खंबा सिफुं गुदुं गुदुंबा मोनसिन सिन बोराइनि रावा फंबा सुबुंनि आसाराबो आसारबा आफा नोंनि बान्दोआबो बान्दोबा अन गुन्दै लारि लारि बिमा बैसोमुथिनि आलि खांख्ला थुदों सारि सारि